जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय फैदों आरो लोगोसे बे मजाबारि गामिनि रायजोफोर जों ज' बिटिसिआव फैदों। दा जों फैनायनि उद्देश्यआनो जाबाय जे बे मजाबारि गामि सथ मजाबारि, बर' मजाबारि आरो दलगाव बे मोनथामबो गामिया ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयो। बेयो 1947 नि 5 डिसेम्बराव दानाय। दा 1957 नि 5 डिसेम्बराव दानाय समनिफ्राय खुनु गुबुन जाथिया बे जायगायाव थानो मोना। दा खिन्थु दिनैसिम बे जायगायाव गुबुन हारिया बिसेसकरि माने मोनसे पार्टिकुलार मोनसे जाथि मुस्लिमफोर बिसोर हाबनानै दंफैयो। बिसोर इलिगेल भाबै हाबनानै दङ। बे जायगायाव बे गामिनि मानसिफ्रा दासिमबो हानि पाट्टा दङ आरो दाबो खाजोना होबाय थायो। दा हानि पाट्टा गोनां खाजोना होबाय थानाय बे हायाव बिसोर इलिगेल भाबै थागासिनो दं। दा बिसोरखौ होखारनांगौ, दाबो होखाराखै। जों गोबाव समनिफ्राय नाजागासिनो दङ। दा होखारनायनि फाइलाबो गासिबो प्रसेसा जाजोब्बाय। गासिबो प्रसेसा जाजोब्बाय, थिग जाजोब्बाय, होखारनांसिगौल'सै दा। दा होखाराखै। दा जोंना माने लेन्ड डिपार्टमेन्टनि EM रन्जित बसुमतारिया फाइलखौ लाखिनानै दोनदों। दा लाखिनानै दोननो नाङा, बिथाङा होखारनांगौ थाबैनो। आरो बिथाङा रायज्लायनायाव बुंदोंनो, हा बिगोमानि सिगाङाव बुंदों जे माने बिसोरखौ होखारनायनि उनाव दोनफिननायनि बेब'स्था लागोरनांगौ जोंहा, बेनिखायनो जों बेखौ सिन्था खालामदों बे होनदों। दा खिन्थु आयेनाव लेन्ड जायनाखि ट्राइबेल लेन्डफोर बेल्ट ब्लक एरियाफ्राव हाबनानै थानाय बिसोरखौ होखारखांनायनि उनाव बिसोरखौ दोनफिननायनि खुनु आयेननि बेब'स्था गैया। दोनफिननायनि खुनु बिदिखौ माने प्रभिजन गैया। दा अब्लासो बिसोरखौ दोनफिननो थाखाय सिन्था खालामनांगौ बाथ्रा गैया, इमिडियेट होखारनांगौसो। दा जों बे होखारनायनि दाबिखौ खालामो। दा दिनै जों बेखौनो दिनै मोनसे रिमाइन्डार होबाय आरो आल्टिमेटामबो होबाय। दा बिथांमोनहा जुदि इमिडियेट जुदि माने होखाराब्ला जों खिन्थु नैबे खै मासनि उनावनो जोङो अन्तत' आगष्टनिफ्राय जोङो स्टार्ट खालामसिगोन आन्दलनखौ। आन्दलन जासिगोन। जों रायजो राजाखौ बयखौबो जों दा खावलायहरो जाहाथे बे आन्दलनाव बयबो माने बारसोमफैयो आरो जोंनि हाया जोंनि भबिसत, जोंनि बे भबिसतखौ जों मालायनो हगारनो हाया। जों मालायनो माने ओरैनो जों माने हगारनो हाया, मावनानै जाहोनो हाया। बे आयेनाव जोंहा दंखायो। जों आयेनजोंसो जुजिगासिनो दं। आयेनजोंखौ जों माने बाहायनो थाखाय जों माने नारसिनगासिनो दं। जों आयेननि बेरेखा थाङाखै। दा जों आयेन बेरेखा थांदोंबा सरकारा थांगासिनो दं। बे आयेनखौ मानियासो सरकारनि बेरेखा बियो, आयेननि बेरेखा बियो। दा खिन्थु जों आयेनखौ जों मानिनांगौ, आयेनखौ बाहायनांगौ होननानै जों दा आयेनखौ सनमान होनानै आयेनखौ मानिनो थाखाय जों दा सरकारखौ नारसिनगासिनो दङ। दा दिनै जों दुखु खालामो, दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय गुबुन गुबुन मानसिखौ, जोंनि बर'फोरखौ जे गुबुनफ्रा हाबनानै थाफैनाय बे जायगाखौ होखाराखै। जेसेबां हाबनानै थाबाय बेखौ होखाराखै, खिन्थु दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय माने बर'फोरखौ होखारगासिनो दं। दा जों गुवाहाटियाव जेनेबा नोङो दा बरबारि, बेथ' ट्राइबेल बेल्ट बेयो, ट्राइबेल बेल्ट। बे ट्राइबेल बेल्टनिफ्राय बर'खौ होखारबाय आलाय सिलाय। दाबो बिसोर दोनफिननायनि बेब'स्था लायाखै। आरो नलपारा, बे नलपारानिफ्रायबो होखारबाय, दोनफिननायनि बेब'स्था लायाखै। जाय जेरावखि थाङा ओरैबायदि होननाय बायदि होखारनानै दोनबाय आरोखि। दा खिन्थु जोंना BTCआसो जोंना सिन्था खालामग्लाबायो जे होखारनानै बहा थाहैनो बिसोरलाय, बबाव दोननो, बेबायदि। बे नङा, होखारनांगौसो। बिसोर बबाव थायो बबाव थाया गावसिनि खोथा। बिसोर बबेनिफ्राय फैनानै थाफैदों बे गावसिनि खोथा। बिसोर गावसिनि जायगायाव थांफिननांगौ, बाथ्रा बेसो। बेखायनो जों बिसोरखौ इमिडियेट होखारनांगौ, जों बेखौ दाबि खालामो। आरो होखारबा आन्दलन जागोन, बे स्पस्ट' खोथा। दा दिनै BTC एरियायाव जोंहा टटेल जों बुंबाय हादों, BTC एरियायाव गासै 3,49,505 बिगा हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा। आरो बेफोर हाया पाट्टा गोनां हाजोब, गासैबो सेस पाट्टा गोनां हाजोब, बर'फोरनि पाट्टा गोनां हाजोब। आरो बे गासै बे जायगायाव गामिया 168 गामि, 168 बर' गामि। बे 168 बर' गामिखौ दिनै गुबुनफ्रा सेनानै लाबाय, हाबनानै दखल खालामनानै लाजोब्बाय। दा बेखौ होखारनांगौ। बे 168 बर' गामियाव गासै 3,49,505 बिगा हा। दा बेखौ जुदि उद्धार खालामोबा जोंहा बेसेबां सेब जायो, जों बेसेबां आलो गोजोन रायजो जानो हायो, नों सिन्था खालामदो। दा दिनै आं बिनि सिगाङावनो, आं बिनि गेजेरावनो माने क्लियार खोथा बुंनो सानदों, डिस्ट्रिक्ट वाइसआव जोंहा माने बेसेबां हा थांखो। दा दिनै जोङो आरटिआइ खालामनानै जों मोनदों जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 1,30,269 बिगा। ओमफ्राय चिराङाव जाबाय 66,987 बिगा। ओमफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 16,534 बिगा। ओमफ्राय जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव 1,35,715 बिगा। दा बेसेबां गुवार हा जोंनि हाखौ आवग्रिना दं नायनायसाय। बेखौ होखारनांगौ, मानो होखाराखै? आरो दा जों बेखौ होखारागौ माने जोङो दिनै जुजिबाय थागोन आरो जों आन्दलन खालामगोन। दा जों बेखौ बुंनो हाखानाय जाबाय। दा मोनसे खोथाखौ आङो दिनै रायजोनि सिगाङाव बुंनो सानदों आरोबाव, जे दाखालि हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'नि प्रेजेन्सआवनो बुंनो हाबाय जे खिलन्जिया मानसिफोरनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआवबो बिसोरो BTC सुक्ति जानायनि सिगाङाव जायफ्रा दंफैयो बिसोरनो हा होगोन, पाट्टा होगोन होनना बुंदों। खिन्थु BTC सुक्तियाव बिदि खुनु मानसि खिलन्जिया मानसि माने होननाय माने मानसि गैया। आरो BTC सुक्तियाव
जे ट्राइबेल डेभेलपआव हा मोननो हागोन बिटिसि सुक्ति जानाय समसिम जाय थाफैदों बिदि होननायबो गैया बे सुक्तियाव बिटिसि सुक्तियाव होनदों इलिजिबोल मानसिफोर होनदों जाय इलिजिबोल मानसि जायफ्रा बे डेभेलप एरियायाव थानायनि जाहाथे अधिकार दं प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोरसो मोनगोन बे बाथ्राखौ बिटिसिआव माने बुंनाय जादों दा गथिखे बे नंखाय माखाय माने डिफिनिसन होननानै नङै बाङै माने बुंनानै जोंखौ आन्दायहोनानै दिनै खिलुनजिया मानसि सोरजिनानै दिनै जोंनो माने जोंनि हाखौ दखल खालामना दों दा खिलुनजिया सोर जोंथ' बुंबाय दा आगोलनिफ्रायनो खिलुनजियाबा बर' फिसाफ्रासो बे आसामनि ट्राइबेलफ्रासो बे आसामनि ट्राइबेलफ्रासो बे आसामनि थागिबि फिसाफोर बाहेरानिफ्राय फैनाय नङा जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै हा दखल खालामफैयाखै जायफ्रा बे जायगानि थागिबि अरिजिन बे जायगायाव जन्म जानाय भुमिपुत्र बेसोरसो माने खिलुनजिया बे खिलुनजिया होन भुमिपुत्र होन एबरिजिनेल मानसिफोर होन थागिबि फिसा होन बे मोनसे सोदोबानो बे जोंनो ट्राइबेलफ्रानो बे बर'फ्रानो दा गथिखे गोदान खिलुनजिया खुनु गैया दा हिमन्त बिश्व शर्मा खिलुनजिया होननाया बे गोदान गुबुन जाथिखौ सोनो नागिरनायनि खायदा बे गुबुन जाथिफोरखौ खिलुनजिया बानायनानै सोनो नागिरनाय बे जेनेबा मुस्लिमफ्राथ' खुनुदिन बे जायगानि खिलुनजिया जानो हाया जेरै बे राजबंसिफ्रा खिलुनजिया जानो हाया आदिबासिफ्रा खिलुनजिया जानो हाया आरो नों बे थाइ आहमफ्रा मरान मथकसो बे जायगानि खिलुनजिया जानो हाया नेपालिफ्रा खिलुनजिया जानो हाया दिनै बिसोरखौ बोरै खिलुनजिया होननानै बोरै सोफानो हायो दा जेनेबा भारत उदांस्रि जानायनि एसे सिगांनिफ्राय जाबाय थाफैदों भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्राय जाबाय दंफैयो बिसोर खिलुनजिया होनना बुंना दों दा जों बेयाव खुनुदिन जोङो एकमत नङा खिलुनजिया गैया खिलुनजिया जोंसो अलरेडि साइफफ्रा जोंखौ खिलुनजिया होननानै बे खिलुनजियाफ्रा माने आलाय सिलाय जासिगोन खिलुनजियाफ्रा जोबसिगोन गुबुन हारिफोरनि गाग्लोबनायाव बेखायनो जोंखौ प्रटेकसन होनो थाखाय दिनै साइफफ्रा जोंनो हा हुनि अधिकार जोंनो होना गालांदों जोंनि बेरा मोनसे दुमना गालांदों ट्राइबेल बेल्ट ब्लक होननानै जोंनि साख्रि बाख्रि रिजार्भेसन जा एमएलए एमपि दारायनायनिबो जा रिजार्भेसन जेरावबो जोंहा माने खथा दंखायो दा जोंनिसो अधिकार बे खिलुनजिया जोंसो गोदान खिलुनजिया गैया जेबो गैया दा मोनसे बाथ्राखौ आं एसे दिनै खुलाखुलि खोथा एसे बुंनो सानदों दा दिनै खिलुनजिया दिनै हिमन्त बिश्व शर्माया गोदान खिलुनजिया माबेनिफ्राय আজি আমার অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই ক'ৰ পৰা নতুন খিলঞ্জীয়া জাতি মানে উফুজালে আমি আচৰিত পাইছোঁ যে ক'ৰ পৰা উফুজালে যে হিন্দু ধৰ্মৰ শাস্ত্ৰৰ নিচিনা যেনেকৈ মানে বেদ পুৰাণবোৰত যেনেকৈ লিখি গৈছে যে ব্ৰহ্মাই হেনো নিজৰ মুখেদি ব্ৰাহ্মণসকলক জন্ম দিছে আৰু ক্ষত্ৰিয়সকলক খাণ্ডৰ পৰা জন্ম দিছে আৰু বৈশ্যসকলক উৰুৰ পৰা জন্ম দিছে আৰু ক্ষত্ৰিয়সকলক মানে ভৰিৰ তলৰ পৰা মানে জন্ম দিছে दा তেনেধৰণৰ যদি জন্ম দিয়া যদি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা যদি হৈছে নেকি যে তেনেকৈ ধৰণৰ খিলঞ্জীয়া জাতি জন্ম দিয়া হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰো হৈছে নেকি আমি সেইদিনাখন তেখেতক সুধিছোঁ আমি পেপাৰত দি দিছোঁ যে ব্ৰহ্মাই যেনেকৈ মানে ক্ষমতা মানে জন্ম দিয়াৰ ক্ষমতা আছিল জাতি জন্ম দিয়াৰ আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰো তেনেধৰণৰ খিলঞ্জীয়া জাতি জন্ম দিয়াৰ ক্ষমতা হ'ল নেকি আমি এইটো সুধিছোঁ যে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আপুনি তেনেধৰণৰ নকৰিব যে আপুনি কৈছে যে খিলঞ্জীয়া বুলি ক'লে এই অসমৰ যিবিলাক মানে ট্ৰাইবেল জনজাতি তেওঁলোকে খিলঞ্জীয়া বুলি আপুনি নিজে কৈছে আজি ক'ৰ পৰা ওলাইছে নতুন জনজাতি নতুন মানে খিলঞ্জীয়া दा बेखौ जों मानि हाया गथे बेखौ दोननो हाया बे गोदान बे खिलायबाय गोदानै जे माने हिमন্ত बिश्व शर्मालायनो बिदि माने ट्राइबेल बेल्टआव दोननाय खोथा बुङाखै बे ट्राइबेल बेल्टनि सेराव थानाय हाफ्रावसो दोननायनि खोथा बुंदों ओरै होनलाबायदों बे दाखालि क्लियारिफिकेसन होदों बे माने हिमন্ত बिश्व शर्मानि दायखौ रुजुननानै हिमন্ত बिश्व शर्माया जाहाथे माने गाज्रि मोनजाया बेखायनो बे माने सफ्लानानै बाथ्राखौ बे बुंदों आरोखि दा ट्राइबेल बेल्टआव खाथियाव थानाय मानसिफोर हाफोरखौसो होगोन ओरै होनदों आरो ट्राइबेल बेल्टआव थानाय खाथिफोरनि हाखौ मालाय नों बोरै होनांगौ बे ट्राइबेल एरियायाव थानाय हाफोर इसिबां दङ बे खाथि खालानि ट्राइबेलफोरनोसो रानना होनांगौ आंनावथ' बेसो दङ दा इसिबां माने खासा दङ इसिबां माने रिजार्भ फरेस्ट दङ सरि माबाफोर दङ ग्रेजिं फिल्डफोर दङ रिभाराइन एरिया जेराव दङ बेफोर हाफ्रा ओरैनो दंब्ला बेफोराव जोंनि मानसिफोरनोसो राननांगौ ट्राइबेलफोर राननांगौ बे सोरबा खिलुनजिया नागिरनानै बेयाव दोनफैनाय बाथ्रा गैया दा बे आरो जोंहा माने प्रमद बर' डाङरिया गावबो मिथिनाया मोजां खिलुनजिया सोरखौ बुंदों बिथाङा बे मिथियादां जेबोआनो गियानदां दा जोंसो बुंनो लुगैदों दा बिथाङा माने खिलुनजिया बिथाङा बुंफायो दा खिलुनजिया गावनि माने खैना गोरलैयानो बोधय खिलुनजिया नङा गावनानो गावनि खैना गोरलैयानो बे माने आसामनि बियो माने बड'लेण्डनि खिलुनजिया नङा बे क्लियार जानाया मोजां जों बेखौ बुंना होयो आरोखि जोंना गबिन्द चन्द्र राजाया जेरै माने इन्द्रखौ हाबा खालामफैदों बे जायगायाव खिन्थु बिनि बिसियाबो बे जायगानि खिलुनजिया नङा
दा दिनै जोंना बे बिथाङाबो बुजिया मोजां जे गावनि खैना गोरलैयाबो बे जायगानि खिलन्जिया नङा बे बुजिनाया मोजां खिलन्जिया होनब्ला सोरखौ बुजियो बेखौ बे बुजिनाया मोजां दा जों क्लियार खालामो दा गतिके जों खिलन्जिया होननानै सोरखौबा सोंनो नागिरनाय जोंखौ मानिया आरो लोगोसे नै आं मोनसे खोथा दा क्लियारिफिकेसन होबावनो लुबैदों जे दाखालि आगोलाव जे बिटिसिनिफ्राय जे माबायाव भेटेनारि एनिमेल हासबेन्डारि माबायाव डिपार्टमेन्टआव जे माखासे पस्ट ओंखारदोंमोन 78 पस्ट दा बे पस्टखौ एडभार्टाइज होदों बे पस्टनि एगेन्स्टै एडभार्टाइज होदों आरो बे एडभार्टाइज मथे 10% होगोन होननानै माने बुंनाय जादोंमोन एडभार्टाइजआव दा जों बेखौ दावराव खालामदों गन्दगल खालामदों बोरै जाखो बेलाय बेथ' बिटिसिआवथ' बिदि नङा बिटिसिआवथ' माने 80% जों मोनो आरो बेखौ खुन माबायाव 2009 मोनसे अर्डार मोनसे गेजेट नटिफिकेसन दिहुनना गालांखादों जे खातारा बिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जे ट्राइबेलाव माने बिटिसि एरियायाव 6 सिडुल एरियायाव ट्राइबेलफोरनि थाखाय माने 6 सिडुल एरियानि प्रभिजन बादिसो माबाखौ फिलआप खालामनाय जागोन भेकेन्सि पस्टफोरखौ फिलआप खालामनाय जागोन होननानै बे गेजेट नटिफिकेसन दिहुनना गालांदों दा दिनै बेफोर गासिबो जिनिसा बिसोरनाव नलेजआवनो गैया गियानावनो गैया दा गोदानै माने अर्डार होबाय जे 10% होगोन जाहैबाय हा बेथ' अभाग बे जोंथ' आसरित मोनबाय गिथावबाथ' जाबाय जों ट्राइबेलफ्रा मा जाबावगोन दालाय साख्रियावबो जों 10% मोनोब्ला मा जाबावगोन बेखायनो जों हुलुसुल खालामबाय दावराव दावसि खालामबाय